hwna बिलाइ गय बारि नायनानै माइ बाख्रि नायनानै आंखौ बिलाइ दे आयै आंखौ बिलाइ दे ओइ दुमफाव मा जालायखो नैबे आंनि फट'खौ नायलाय फट'शुट खालामदोंमोन आङो मानोबा माबाहाय आरडि प्रडाक्शनाव एक्ट्रेस नांगौनो ओमफ्राय फट' नांगौ आरोना अडिशन होनायनि सिगां दा आं बबे मोनसे फट'खौ हरनो जादों नै नायना होलाय मालानो बे एक्ट्रेस जानो साननायखौ नोंलाय आंलाय माथो गोदो उन्दैनिफ्रायनो एक्ट्रेस जानो लुबैखायो सिमाङानो आंना एक्ट्रेस जानायनिखा दा सिमाङा जाफुंसिगोन दा नायनानै होलाय नोंलाय फट'खौ बबे मोनसे साबसिन जादों हाबाबलै हाबाब र' नायथारनोसै आं बेलाय बे मोनसेया मोजां जाथारदोंथ' आरो बेखौनो हरदो दे होमबालाय बेखौनो सेन्ड खालामनोसै आङो ओमफ्राय दंबा फट'खौबो बारा मोजां नुवासै माथो आंलाय ओमफ्राय रिजेक्ट खालामबालाय आंखौ हाबाब हरनानैथ' नायना रिजेक्ट खालामो खालामा बे उननि खोथासै चान्सखौ मोनबाय थायाहाय मा खेबसेयावनो मोजां फट' साफायनानै हरखानि र' दाहाय जोंहा पार्कआव बेरायनो थांनि दे बै लालि दैमा खाथियाव ना मा होनो दुमफाव उनाव फट'खौ साफायनो रोङाबा आंहा दाय जालायगोन आं साफायाहाय मा जेबो नङाहाय मा नाजुबदांखौ लिंहरगोनहाय होमबालाय नोंसोर सानैजों थांदो आरोहाय है नोंबो थांगोन साथामबो ज' थांगोन र' आं नाजुबदांखौ कल खालामनि ओमफ्राय सासेयालाय मा गोसोखांब्रबखो मा खामानि ओंखारब्रबखो बे दैमा खाथियावलाय एक्ट्रेस जानो नागिरनायखौ नुवाखै हाफां दसेनो मा जानो ओंखारब्रबो दसेनो गेमार जानो ओंखारगोन दसेनो एक्ट्रेस जानो ओंखारगोन रोंलालै आङो बे लकडाउनाव माथा फाग्लि जाबाय नामा नोंलाय नाजुबदां मानो बिदि बुङो नोङो नों आंखौ हेल्प होनो नागारै उल्था आंखौ जावोसो जावाखैब्रा सना जिउ मानो जावनो आंलाय नोंखि जावनो हायो आङो दे बारा अनलु अनला खालामना खर' देरो खर'आनो गिदिरखा माथो अननायखायनो नाजुबदां माबार गारि सलायनोबो सलाय फट' साफायनानै थाबनो आरडि प्रडाक्शनाव हरनांगौ है आंहा जिरायग्रोनोसैहाय मेंनाय मोनबाय गारियाव गाखोनायाबो मेङो नालै आंनि मेंनाय मोननायखौ थाल लाबाय थाना फट'फोरा माबा साफायथ' आंहा एकदमबारे चावमिन मम' फुसका जानो लुगैनाय हामथारला दे नाजुबदां फट'खौ साफायनानै होदो आंहा एक्ट्रेस जाथारनांगौ दे बैथिं थां फट'खौ साफायना होनोसै आं बैयाव थाना नोङो सेराव जिराय दुमफावनि खाथियाव ओमफ्राय साफाय देलै दे नोंनो जै जाथोंसै दे साफायद' आंहा रेडि जाबायानो दे मारै थायो दा पजा आं साफायबाय थानोसै आया बेलाय मा पज जाखो जानोबो मा आथिं फुरलायनाय पतन्जलि पज होनो जायखिया साफायबानो जाबायना नों नाजुबदां मानो एसे कुइसन सोङो देलै दे मोखाङालाय मानो खायलेंलें जाखो एबारलाय आं एबार केमेराथिं नाहरलाब्रा केमेराथिंल' नाहरबाय थानांगौ नामा एबार खायलें जादोंबा मोखाङा एसे खायलें जादों ओमफ्राय बिदिनो साफायदे नोङो मोखांथिं लानाङा आंखौ एसे खायलें ला आरो हाबाबलै हाबाब नोंसोर हिनजाव जाथियासो मिन्थिसिगौ आरो मारै लाबा मारै नुयो दे था जेरै थायो था बिराद लाबाय फट'आ बबे मोनसेया मोजां जायो नायफैद' एखे र' होमबा आयु मोनसेबो मोजां फट' लायासै माथो नोंलाय नाजुबदां नै नांबायानो ना लेथा फट' साफायनानैबाबो मोजां जाया होननानै आरे आं प्रफेसनेल फट'ग्राफार नङालै नोंखौ मोजां फट' साफायना होनो दा ओमफ्राय आंहा एक्ट्रेस जानो गोनाङा मा जानांगौ दे फट'खौ आंखौ रेडि खालामबालाय आं मा जाबावगोन दे आंहाबो एक्ट्रेस जानो गोसोथार देहाय हरनानै नायग्रोलाय मानो रेडि खालामनो नोंखौलाय फार्स्ट साइजखौलाय हाग्रायमोन दे जा भिडिअ खालामनोसै रेडि जाबायना नोङो गोसोम गायनो थाबानोबो लाजिलायलाङो दे लादो भिडिअआ खुलुमबाय लोगोफोर आं दाउस्रि देलाय आरो आंनि इउटिउब चेनेलाव गासैखौबो बरायबाय दिनै जों दैमायाव फैदों लालि दैमायाव जेराव दैमा दङ आरो मानसिफोरा बे दैखौ नायनो थाखाय फैयो आरो हनै बैथिंजायबो मानसिफोर नुहुरदोंना औ बैसोरखौनो बुंदों आङो जेराव सेंग्रा सिख्लाफोर जिरायनानै दङ ज'नो फट' लानो फैदों बेरायनो फैदों गोसोनि बाथ्रा सावरायलायनो फैदों बैसोरनो आरोना दाउस्रि देलाया जोंखौसो भिडिअ लाबावबाय आयु मानसि गाज्रि बेलाय दानि केमेराखौनो जोख्रुबैगोनहाय आंना बारा खाजोंबा मानो जोखौलाय लानांगौ लादो मा होनदों हनै सेंग्रा सिख्ला बेरायनो फैदों गोसोनि खोथा सावरायलायनो फैदोंनो जोंफोरा बयफ्रेन्ड गैया आरो बेहा बेबायदिसो भिडिअ खालामदों बैथिं लायनोसै जोंहा दैमाथिं अके रायजोफोर जुदि नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामनानै हो बेबायदिनो जों गोदान ब्लग नोंथांमोननि खाथियाव लाबोबाय थागोन
कन्टेन्ट नागिरना मोनाखै बेयाव सेंग्रा सिख्ला जरा जरा बेरायनायखौसो भिडिअ खालामनो फैदों बेयाव बेनो नै इउटुबार औ आजिखालि मा होनो आरो अखा नायबानो इउटुबनि लिंकल' मोनबाय थासै आंथ' नंनायनि नङिनि सोर सासेनि इउटुबखौ नायनो जालायलायो थांनोसै अके थाबाय थाला बेयाव सेंग्रा सिख्लाफोरनि ज' बेरायलायनायखौ नायबाय थानो बायो आंथ' थांसै नुबाय नाजुदां दंफाव मा होनलांखो बिसोर जोंखौनो भिडिअ खालामनानै ब्लग बानायना हेगारबावनोसै आरो जोंखौसो बायदिसिना बुंलांबावबाय इउटुबारफोरालाय एसेबाबो सिनि जाफ्लाखानांगौ नङा होमबा सिनि जाबासो नों साबसक्राइबार मोनगोन दा औहाय आजिखालि बयबो इउटुबारल' जाथारबाय माथो नोंबो इउटुबारखौनो जादो ना मानोथो एक्ट्रेस जालायबावनो दरखारसै हनै मालाय एक्ट्रेसफोरानो इउटुबार जाजोब्बाय बर' एक्ट्रेसफोरानो मालाय इउटुबारसो ब्लगसो बानायग्रा जाजोब्बाय नोंहालाय मानो एक्ट्रेस जाबावनांगौ दरखार दे नोंबो इउटुबारखौनो जादो ना नै आरो मायाबा मोनसे दिमागाव सोना होलायबायना दुमफाव दा आरो बिखौनो जानो लुगैबावगोन बियो औहाय दुमफाव नों सैथोखौनो बुंदों मानोथो एक्ट्रेस जालायबावनो बाहायो एक्ट्रेस जालायबाबो जासिगोनदां माथो इउटुबारफोरखौसो फेमास नुसोदों आंबो इउटुबारखौनो जानोसै नामा ना एक्ट्रेस जानो होननानै फट'शुट खालामनो फैलायबाय आरो दा इउटुबारसो जानो ओंखारलायबाय रोंलालै आं नोंखौ हाफां दे नोंहा मा जायो जाबानो जाबाय आंहा थाबाय थाग्राल' सेर बेदरफोर मोनजाबानो जाबाय उनाव एक्ट्रेस जाबा जायो जाखांनायनि उनाव ना इउटुबार जानायनि उनाव साक्सेस जाबाथाय अमा बेदर जाहोबानो जाबाय आरो आंनो ना मा होनो आं साक्सेस इउटुबार जायोबा नोंनो मा अमा बेदर आं अमा मासेखौनो होगोन आं दुमफाव दे होमबालाय जागायदो मालानिफ्राय जागायो मालानिफ्राय माने नै आं दिनैनिफ्रायनो ब्लग बानायनो स्टार्ट खालामसै नैलै जाब्रबलायबाय दसेनो बे इउटुबाव ब्लग खालामबाबा मा होनग्रोनांगौमोनथाय देलाय नाजुदां खिन्थालाय आं गैयालै बिदियाव आं रोङा नोंनो मा सापर्ट नांगौ आं होगोन खिन्थु आं जेबो खालामनो रोङालै आं जेबो बुंफानो रोङा आं मा होननांगौ नों खालामबानो जाबाय होनलाबाय वेलकाम टु बेक माबा माबि होनलाबाय सरि मा होनोमोनलाय वेलकाम टु माय चेनेल इफोरबायदि बायदिसिना बुंदो दा होमबा होननि आङो दे नोंसोरो नायबाय था गासैखौबो आंनि गोदान चेनेलाव बरायनाय थाबाय रायजोफोर आं मिस हापां ओमफ्राय रोंला माथो मा होनबावनांगौ ओमफ्राय मानोसो ब्लग बानायगोन आं ओमफ्राय गावनो कनफिडेन्ट गैया बे खामानिखौसो नों मावनो सोलोंनो नागिरबाय हो हापां हाला नों इउटुबार जानो थाखाय नोंहा मा रोंगौथि दं मानसिफोरखौ एडभाइस होनो थाखाय नोंहा मा क्वालिटि दङ हा नों माबा मोनसे मेसेज होनोबा सोरखौबा माबा मोनसे रोंगौथि दङबा नों बेफोरखौ देखायनो थाखायसो इउटुबार जाना नोङो ओरैनो गोसो जाबानो मालायखौ नुदोबानो इउटुबार जागोन नामा नों हापां मालाय दस्राफोरलाय माथो होलाबायो माबा ओंखाम ओंख्रि संनायखौनो गावबागाव जानाय गावबागाव देलायनायखौनो खिथालागासिनो माथो नै आंहा दिनै जि सुबाय नै आंहा दिनै बिसना फामबाय नै आंहा दिनै गान्दु गोदान लाबोदों नै आंहा दिनै लिपस्टिक गोदान लाबोदों बेफोरखौनो देखायलागासिनो माथो बेफोर माबा जोंखौ रोंगौथि होनाय जाबाय बादे नाजुबदों खोनासंनो मा हापां औथ' आरो नों बेलेग सिख्लाफोरनि भिडिअस नुवाखै थाइजौ गोखै जानाय नारें जुब्रा जानाय खान्थाल जानाय बिदिखौ आंहाबो बेफोरबायदि माबा मोनसे होगोन ना मा नों खान्थाल जानो रोङा नामा थाइजौ जानो रोङा नामा नोङो नारें जुम्ब्रा जानो रोङा नों इउटुबनिफ्रायसो नायनानै नोङो बेफोरबायदि जानो सोलोंगोन जे माबा मोनसे रोंगौथिनि एडभाइस होब्रा माबा मोनसे ससियेल मेसेज हो होमबासो मानसिफोरा सांग्रां जागोन नोंनिफ्राय बायदिसिना मेसेज मोनोबासो मानसिफोरा सोरबा रोङिया रोंलांगोन बेफोरबायदि फोरों ना मा थाइजौ जानायखौनो खान्थाल जानायखौनो नारें खमला जानायखौनो खोन्थाहरसिगोन नामा नों मानसिफोरनो बिदि जानांगौनो बिदि जानो रोङा आरो सोर फाग्ला फाग्लि दं आजिखालि जानो रोङै बिदिखौ होनबा नोंसोरबायदि सेंग्राया खमबा नाया होननानै थागोन नायगोन जाय मानसिखौ सैया बेखौनो बांसिन नायगोन जाय मानसिखौ मोजां मोना बेखौसो बांसिन होसोबाय थागोन माथो सिरिनो माथो जाय मानसिखौ मोजां मोना होनो बेफोरबायदि मानसिखौसो बांसिन नायखोमायो सिरिनो बिदिनो बांसिन मानसिखौसो फल' खालामो माथो खोथा बुंनो फैदो बेयाव नारजिबोदां रोंलालै आं नोंसोरबायदि हिनजावफोरजोंलाय सोर बाथ्रा दान्थेनो देरहाफेरदोंब्रा दे मा खालामदो दे